Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लायबाय। दायो आङो नै थांगासिनो आरोना बाजाराव थांनो नागिरदों, ओमफ्राय एसे खामानिबो दं नालाय थांगासिनो दं। ओमफ्राय फिरफिलाबो गैबावा दे, थाबायगासिनोसो। फिरफिला फैबावा, फिरफिला मोनबा गाखोनोसै, मोनाबा थाबायलांसै। दा फैनायाव गाखोबोनोसै, नङाबा मोनगोन ना मोना। थाबायगासिनो नै मोनसिगोनानो, थाबायनो हालानो सासेयानो थाबायनो हायानो नै इयो रागा जोंगासिनो फिरफिला मोनैनि। फिरफिलायाबो नांगौबाथाय मोना दे, नाङाबासो मोनो फिरफिलाखौबो। गोजान होननानै रागा जोंगासिनो आरोना। रावबो हाब्रेबायहाय लोगोफोरनि नायलांनोनो गावनिखौ नै। गोबाव जाथारबायमोनथ' नोङो फैया ने? जि गोबाव जाखाबायमोनहाय बियो फैया, गावनि न'आव न' लुनायाव फैया गोबाव जाबायमोनहाय बिब'आ। मा? सोर गाखोनोसै, आंबो बादोंहाय ओंखाम जाखांसै आं थोनो। बाजाराव थांफैनाया नै ससे थाबायनाया नै मेंजबगुलायनांबाय, नै मेंबायनो फिरफिला मोनासैना आथिं साबायनो। बिराद जारलाखा मानसियाबो खमथं गावनि न'आव हाबद्रायफैबावो ओमफ्राय नै ज'नो जायगा गैया, नै मायाव ज'दों। आंबो एसे ज'नायामोन, ज'जागोन ना ज'जायाथाय नो ज'नोसै उफाय गैया। आंबो नै ज'बाय दसे, मानोथो गसंनानै थाबाय थानो। दसे ज'नानै थांसैलाय थाबायलांसैलाय। हा? मिथिया, नायनांगौ र', गोजौआव मा खालामदोंथाय। सोरो? आङो गाथ' गाखोनो हाला नै, गाहा ज'नानै आंखौसो थिनबावबायहाय। आयौ फाल्ला होयो, खुबैगासिनो दं आरो नै मिस्थ्रिफ्रा। ओइ गोजौ फाल्ला होयोना नै बेखौ बेखौ एरखुबाय आरो ना, दासो दिनैसो एरखुफैदों एसे। थांफिननोसैहाय, ओरै थांसै थांसै। हा? माबाखौ फाल्ला होनायखौ सासेया थाबायहोलां बाहोलां खिफिलांगासिनो। लाजिखाबावा मानसिया, माबोरै सोरबा खोनानांगौबा थैखाबाय। मा फाग्लियालाय फिरफिला मोनैनि रागाजों खिफिलांगासिनो। थ्रु फिरफिला मोनमारासै। जोंना नांगौखाय फैयाखैसै आरोना, फिरफिलाफ्राबो मालाबा नाङाबाथाय एकदम एभेलेबेल फैयो। गाखोनोसै, गारि गैया। बिदियावनो गारि खावनानै लाखाव लानोसै। मोनसेयाव बेसे? गोथां नामासै? लानोबा बेखौ लानो नामा गोखाखौ? सामब्राम लाबाय, आलु लाबाय ना, ओमफ्राय बेखौ लाला दा? बेखौ लालाना? जाबाय जाबाय आंगुर थालिर लाबायना, जाबायना? फैदो, जाबाय। थिखोनो हाया बाराबा। इयाव मोजां नुबासो मोजां नुयोथ' गया नै गय सुपारि लानो नागिरदों बिब'आ। नै हाथाया बेखौ लानोसै, बेखौनो लादो, मोजांथ' बेनो मोजांमोन आंना। ए मैया लांनाय बेनोथ', आं फार्स्ट लांनाया बेनोमोन। पकरि जानोसै नै, गोबाव जाथारबायमोन दिनैसो फार्स्ट। खाथा लानो? खाथा नांगौ, खाथा गैया। माथो पेन्सिल बक्स नांगौ होननायालाय। खाथा माने रुल गोनां खाथा? नै बेयाव सपिं हलाव हाबबाय। अबाव पेन्सिल बक्सआ
नै इयाव मोजाङानो गैयानो माथो राजा नय होननो नांगौ होनदोंमोनलाय नोङो मेगिसो लागौमोन आङो मेगि लांसै ना नै बे दखानाव हाबदोंमोन ओंखारबाय आरोना थांनोसै मा मा लांखो फिथा गथ'फोरनि फिल्म माबानानै जाबाय आरोना लोगोफोर फिल्म गाखोलांसै एबार बार थाबायबोनाय आथिं साजोबथारदोंना थांग्रा थाङाथाय फिल्मलाय हरदो माखासे नै एवनो एवदो माखासे एवदो दोनजागौमोन आरो गाहायाव जाम्बिनसो जादोंहाय जोङो जेब्ला गाखोनो मोनबाय र' हालुवा खाथियाखैना दोनजाया जेब्ला गाखोबाय लोगोफोर आथिं जानाय नङा जेब्ला गाखोनो मोननानैबा बेंगल गेट दी दाम ना रास्ता गैया बे ओइ गोजान जागोन ना दङ खिन्थु एसे बांसिन बेखौ नेया इबारनि सम ओइदि रास्ता गैया मा लादों नै मा दं नै आखायाव नै बेलेग रास्ता गैया आइरडजों लांनानै गोजान जाबा बांसिन बिबावोबा लामाया गाज्रि ओमफ्राय आइरडजों थांबाथ' मोजांमोन मैगंखौबो दोननो रोंला आरोना दोनबानो दोनजाबाय खाथेनानै दोननो रोंलालो थाबनो सानबाय बबे लामाया ओइलाय एसे आगोलावसो ओमफ्राय थाबायलांसै थाब गोजान मोनबाय नै दानिया फैसा हरग्रोदो 10 थाखा दंना गैया थिखोनोसै आं मोनसे साब बेथ' नोंनिसो फाराहाय ओइयो फाराया मिथिबाय माया नोंसो लांदोंना आंखौ आइ फाग्लिनो माइ लानानै थांनानै फिरफिला गाखोनायनि फैसाखौ रानबावो दे जाबावलाहाय बोरै जाखोसै खेवथावबावला आखाइ खेवदों नामा हा आखाइ साजोब्बायहाय हाला आयदा मिथियाखै नामाहाय हाब आखाइ साजोब्बाय मोनफैबाय नै लोगोफोर न' आयदा मेंगुजोब्बाय थांनायाव थाबायलांबाय आथिं साबाय बिब'आ जि दावराव न' मोनफैबाय लोगोफोर दासो दहाय थांनायाव थाबायलांदोंमोन ना ओमफ्राय बिब'आ जि आथिं सानायनि दावराव जाबाय ओमफ्राय दानि फैनायाव फिरफिला गाखोबाय आरोना ओमफ्राय फिरफिला गाखोबाबो जोङो हाइरडजों फैयासै नालाय ओमफ्राय ओरै गामिखैसो फैबाय नालाय जि लामाया माने लेथ्राथार नालाय माने बिदिनो फाक्का नङा आरो लेथ्राथ' नङा जेनेबा फाक्का नङा ओमफ्राय फिरफिलाया जि मावो ना ओमफ्राय गाखोनाय बायदि मोनासै आरो मेंसिनबायसो थाबायनायाव बिदि मेंबावाखैमोन फिरफिला गाखोनानैसो बांसिन उल्टा मेंबाय
लामाया मोजां नङा नालाय फिस नङा नालाय फिसजों फैयासै ओरै गोजान जागौमोन ना ओंखायनो दायो आरो दुगैबावनांगौ नै साथि सावनांगौ ना दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोसे